खिन्थु जोंनि ट्राइबेल माहारिया बर' फरायसा फरायसुलि गार्जेनफ्रा मा खालायो बे फरायसालिया मास्टारफोरनिसो होननानै मा खालायो बोरमा जाहोगोन मोसौ खिहोगोन मिथिबायना दहायनो आं होनदों ओंखायनो मन्दिरनिफ्राय देरसिन फरायसालिया आरो नोंनि जिबनखौ नों मा खालायगोन दानानै होयोब्ला नैबे फरायसालियासो नोंसिनि जिबनखौ दाना होगोन मानो होनोब्ला बेयाव गासिबो नोंसोरो गरिबजोब बुझबायना दहाय खाम्फायाबो बुंबाय बिफाया जौ लोङोमोन मिथिबायना जोंबो बिदि मोजां न'खरनिफ्राय फरायनानै फैनाय नङा बुझबाय आङो बरागारिनि दतमानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म खोनाबायना बिनि गामिनि आङो बिबुं जायो बुझबायना आरो बड'फा उपेन्द्रनाथआ मारै फरायबोनाय नोंसोर मिथिबाय बेबोथ' माहाजोननि फिसा नङा होमबा भिखारिफोर बादि फरायबोनायसो बुझबाय दा ओंखायनो बेयाव फरायनानै जेबो रोङा होनना आरो मोनसे खोथाया रोंसावला नोंसिनि बिमामोनहासो मा सोरबा मैगं फाननानै सोरबा लेबार मावनानै सोरबा खामला मावनानै नोंसोर ओंखाम जागासिनो दंना गैया होमबा बिदिया जाहैबाय 8 घन्टा खामानि मावनांगौबा लेबार मावनांगौबा नोंसिनि बिमा बिफाया बेसेबां खस्थ' मावनानै नोंसिनो मा खालायगासिनो दं जाहोगासिनो दं दा जाहैबाय बिसोर मानि थाखाय जाहोदों बिसोरखौ जाहाथे आंनि गथ'आ नैबे एकदमबारे 40 डिग्री गरमाव लेबार मावनानै जाहाथे आंनि गथ'फ्रा जानाङा बिदि होननानैसो नोंसोरखौ दिनै बाव फोरोंहरदों बुझबाय ओंखायनो नोंसोरो जाहैबाय मा बे लेखाखौ बुझबायना बे लेखाखौ नोंसोरनो गावनो जानो गावनो गाव लोंनो गोसो जानांगोन बुझबाय दा अब्लासो नोंसिनि जिबना साक्सेस जागोन बुझबाय आरो दिनैनि तारिखाव मा जाबाय थादों जोंनि समाजा ओरैबायदि गुबुंले जालांगासिनो दं बुझबाय गुबुंले मारै जालांगासिनो दं चाइल्ड मेरेजनिया बे ओरै एरियाजों आंनाव फन थांजोबो नंगौना नङा चाइल्ड मेरेजखौ दिनै बुंथारनांगोन उन्दै बैसोआव हाबा जानाय सोर मिथियो हिनजावसाफ्रा बेसेबां बैसोआव हाबा जानांगौ नों बुंलाय दे बेसेबां बैसोआव हा हौवासाफ्रालाय हा 23 सोर मिथियो गसंलाय हौवासाया बेसेबाङाव आरो हिनजावसाया बेसेबाङाव हौवासाया 25 आव सार हिनजावसाया 21 बे जाबानो थिगैनो दं नोंनिबा थिगैनो दंना थिगासे 25 बोसोराव नोङो रेगुलार पास जालांबा मा पास जायो 25 बोसोर जायोबा नोङो रेगुलार पास जालांबाय थाबाय दा 10 नङा होमबा मासो फरायहैनो हायो 25 बोसोरबा बेखौ मिथिनाय नङा सार हिसाब खालायग्रा दानोबो ओंखाय नोंना कनसेन्ट्रेसन दा नों 10 आव नङा होमबा 10 बा नों बेसेबां नों दा 16 बोसोर जाबाय 16 बोसोरबा 25 बोसोर मोननै बेसेबां दंबावो होमबा बेसेबां पास जाहैगोन बुझबायना जेन' बे थिगैनो दङ दा केलकुलेसन खालायदो नोंसोर बैसोजों लोगोसे जिराय बुझबायना नोंसोर जाहैबाय MA पास जानानै बारहैयो टेस्ट बोसोराव नोंसोर MA पास जायो MSc पास जायो MBBS पास जायो मिथिबायना बुझबाय दा इन्जिनियारिं पास जायो टेस्ट बोसोरावनो रेगुलार पास जालाङोबा टेस्टखौ नांला 25 खौनो लादो 25 बोसोरनि गेजेराव गासिबो जिंसा जायो दा होनबा नोंसोरो बेसेबां खस्थ' खालामबावनांगौ बारा खस्थ' खालामनाङा मेक्सिमाम नोंसोरो जाहैबाय मा पास माने 7 बोसोरसोल' खस्थ' खालामनांसिगौ मिथिबायना 7 बोसोर खस्थ' खालामबानो जाय क्लास 9 आरो 10 मोनदों बिसोरो मा जागोन बिसोरो जाहैबाय नोंसिनि जिबना मोजाङाव आगान होगोन आरो मोनसेया जाहैबाय मा दानिया हौवासाफ्रा जाहैबाय हिनजावसाफ्रा 18 बोसोर मेक्सिमाम बा मिनिमामसो 18 बोसोरनि गोजौआवसो हिनजावसाफ्रा हाबा जानो मोनो हौवाफ्रा 1 बोसोरनि गोजौआवसो बुझबाय आरो जाय बिदि हाबा जायोबा जेलाव सोयो बुझबायना जेलाव सोना सोआ आरो उन्दै बैसोआव हाबा जायोबा मा जायो बे माइन्डसेट नांगौ जों बेसेबां मिथिबायना ब्रेना जाहैबाय नर्मेल जायो लेखा फरायनायावबो बैनि गथ'आ बारा हाख'वा जायो बुझबाय उन्दै बैसोआव जानाया आरो बिमाफ्रा जाहैबाय मा जायो बेमार जायो उन्दै बैसोआव हाबा जानाया बुझबायना आरो लेखा फरायनायावबो नोंसिनि गथ'फ्रा मा जागोन ब्रेना मोजां जाया ओंखायनो नोंसोरो दिनैनिफ्राय गोसोआवला नोंसोरो दा जाहैबाय फरायनायनि टाइम सोरखौबा हाबा जानाय सोरखौबा मोजां मोननाय टाइम नङा दा जाहैबाय मा जोंनि समा जाहैबाय नोंसिनि समा जे खालि फरायनाय बुझबाय दा दिनैनो ओंखायनो नोंसोरो दिनैनिफ्राय मोजाङै फराय बुझबायना जों फैबाय थागोन अब्लासो नोंसिनि जिबना साक्सेस जागोन आरो खस्थ' खालामनांगौ आरो जिबनाव खस्थ' खालायाबा जेबो लामा गैया खस्थ' खालामनायनि फिथाइखौ खस्थ' खालामबासो मोजां फिथाइखौ मोनगोन बुझबायना दा नों सिन्था खालामनानै नाय ओंखायनो सासे फरायसा जायोबा मा थानांगौ दहाय जाहैबाय मोनसे सिनि खोथा बुंबाय दा जाहैबाय 4D मिथिबायना
4Dया माखौ होनदों डिजायार लुबैनाय थानांगोन मिथिबाय नोंसोरो मोनसेया जाहैबाय मा थानांगोन नोंसोरो डेडिकेसन बावसोमनांगोन गावखौनो मोनसेया जाहैबाय मा डिसिप्लिन आरो मोनसेया जाहैबाय डिटारमिनेसन डिसिप्लिनाथ' आं बुंदों नोंसोरखौ दुगैनानै लोबनानै मोजां फैनांगोन अब्लासो कन्सेन्ट्रेसन हागोन डिटारमिनेसना जाहैबाय मा जोङो जेरैखिया बै नोंनि जेरैखि टारगेट एमसा सोरबा डक्टर सोरबा इन्जिनियार बुजिबायना बे जायगायाव जों जेरैखिया सहैथारगोन होननानै बै डिटारमिनेसनखौ नोंसोरो थिग खालायनांगोन अब्लासो नोंसिनि जिबना साक्सेस जागोन दा सिन्था खालायदों जेब्ला आं दुलाराय बर' फरायसा आफादाव 2006 निफ्राय दंमोन 2006 आव सोर बुंनो हायो 2006 आव बर' मिडियामनिफ्राय मेट्रिक पास जानाया साबसिनमोन आइडियानि सोरबा बुंलाय बर' मिडियामनिल' प्राइभेट जिमान लाजोबना बेसेबां 2006 आव नों गसंना बुंलायदे नोंनिबा बेसेबां जानो हागौ फार्स्ट डिभिसना 2006 आव मोनसे नङा आइडियाजों बुंलाय बेसेबां जाथावथाव ओमफ्राय दा बेसेबां जाखो नों बुंलायदे 2006 आव फार्स्ट डिभिसन जानाया बर' मिडियामनिफ्राय मेट्रिकआव साबसिन जाथावथाव आरो दा बेसेबां अल आसाम गिजाराना अल आसाम बर'फ्रा जाहैबाय दा 34 लाखसो दङ 35 लाखसआव बर' मिडियामनि फार्स्ट डिभिसन जानाया 2006 आव बेसेबांमोन बर'नि पपुलेसना जाहैबाय अल आसामाव 35 लाखनिफ्राय 40 लाख दं बेसेबां जाथावथाव आरो दा बेसेबां आइडियाजों बुंलायदे नोंनि एकदमबारे माजों आरो नोंसिनि आइडियाजों बुंलायदे नों बुंलाय 2006 आव बेसेबां जाथावथाव ना मेट्रिक पासआ फार्स्ट डिभिसन अनलि ओमफ्राय दा बेसेबां टटेल अल आसाम हानाय नङा जेरै जों जाहैबाय मा 2006 आव जेब्ला जों डाटा कालेक्सन खालामदोंमोन फार्स्ट डिभिसना बर' मिडियामजों प्राइभेट लाजोबना 2006 आव only 56 दंमोन 66 ओमफ्राय माबायाव 2008 मोनदां 56 जाफिननाया बुझबाय दा 56 जाफिनदों 2008 आव 7 आवसो बारा जादों बुझबाय ना 7 आव 97 जानांगौ दा फैयै बेसेबां जाखो 3000 सामथिं जाफैबाय 3503 3503 होनबा बेसेबां कम्पिटिसन जाखो दा नंगौना नङा जे समाव 56 दंमोन 56 66 मिथिबायना दा मोनसे फरायसालियाव जे इउएन एकाडेमियावनो दा एबार जाहैबाय अलमस्ट माने 88 इउनिभार क'क्राझार इउएन एकाडेमियाव नोंसिनि पाटगाव एरियायावनो दा 66 क्रस जाजोब्बाय नंगौना नङा दा फार्स्ट डिभिसना एभेलेबल ओंखायनो मा खालायनांगोन नोंसोरो केरियार बै बुस्थुखौ नोंसोरो थिग खालायनांगोन आरो बे बुस्थुखौ थिग खालायनांगौ दायित्वआ जाहैबाय जोंना फोरोंगिरिफोराबो दायित्व लानांगोन दा जों नुदों जे जिनिसखौ गभर्नमेन्टनिफ्राय हरो बेखौ मिस इउज खालामो स्कुलाव फैनानै जेबो जाफैया बुझबायना दा नुफैबाय ओंखायनो किसुमान बुस्थुफोरखौ आं नायबाय थायो बुझबायना नायनाया मा बे बुस्थुफोरखौ इउटिलाइज खालामना खालायाखै बेबहार खालामना खालायाखै आरो बेखौ नायनांगौ दायित्वआ जाहैबाय बे गार्जेनफोरनावबो बुझबाय आरो गार्जेनफोरनाव मा दायित्व थाबावगोन फोरोंगिरिफ्रा फैदोंना फैयाखै आं दहायनो बुंदों फोरोंगिरिफ्रा जाहैबाय मा फोरोंगिरिफ्रा स्कुलाव थिग फैयाबा नोंथांमोना कमप्लेन होनांगौ बुझबाय बे फरायसालिया रायजोफोरनिसो फोरोंगिरि नङा नोंसोर गथ'फोरखौ फोरोंनायखायसो फोरोंगिरिफ्रा फैसा मोनदों थाखा मोनदों नंगौना नङा आरो बे फरायसालि मास्टारफोरखौ नायनो थाखायसो जोंबो बेथन मोनदों बुरजा बुझबाय आरो मास्टारफ्रा जाहैबाय फरायसाफोरखौ नायनो थाखायसो बेथन मोनदों जोङो फरायसा आरो टिचार्सफोरखौ नायनो थाखायसो जोंबो गभर्नमेन्टआ बेथन होदों फरायसाफोर गैयाबा जोंनो मा दरखारनि बेथन होनो दरखारानो गोलैया आरो बेखौ नायनांगौ दायित्वआ जाहैबाय अफिसारा जाहैबाय जों साथाम साब्रैल' सारा क'क्राझाराव 1600 माबा दङ 1611टा स्कुल दङ 1611टायाव जाहैबाय अफिसारफ्रा दैलि गिदिं हाया ओंखायनो एसएमडिसि स्कुल डेभेलपमेन्ट मेनेजिं जेनाखि कमिटि बे कमिटिखौ दाना होनाय खारना जाहैबाय मा स्कुल मेनेजिं कमिटिया जाहैबाय फोरोंगिरिफ्रा फैदोंना फैयाखै मोजाङै फरायना फोरोंदोंना फोरोङाखै बेखौ नायनांगौ मैया थांनानै आङो जेराव जिर' जादोंमोन मोनथिबायना जेराव जिर' पास जादोंबा फन हरबाय थादों रिपर्टआ थांजानानै बेयाव जाहैबाय मा फोरोंगिरिफ्रा खुनु खाताखौनो चेक खालायाखै खुनु सिगनेचार गैया रेटजों गथ'आ राइट लिरदों ना रं लिरदों बे जेबो गैया आरो बेखौ जाहैबाय जोंना गार्जेनफ्रा रोङाबाबो नायनांगौ बुझबाय चेक खालायनो नांगौ नोंसोरबो
फोरोंगिरिफ्रा मालाबा बावनोबो हागौ ओंखायनो बे लिरनाय फरायनायफोरखौ नोंसोरबो चेक खालायनांगौ बुजिबायना बुजिना बुजियाखै आरो मोनसेया जाहैबाय जिबनाव नोंसोरो मा जानांगौ थांखि थानांगौ आरो थांखिया मा थानांगौ थांखिया जेब्लायबो देरसिनखौ लानांगौ सानखौ होनदों बुजिबायना आरो सानखौ मोनाब्ला माखौ मोनगोन अखायाव साननि गाहायाव मा दं अखाफोर नङा होमबा अखाफोरनि गाहायाव मा दङ हाथरखि दङ नङा होमबा नङा नङा दा बे जेब्ला नोङो गिदिरखौ थांखि लायो अब्लासो जिबनाव नोङो माबा नङा माबा मोनसे मा जायो साक्सेस जायो दा जाहैबाय मा गोदो जों मा खालामोन आं जोंनि गामि खाथि खाथि मुस्लिम जोब नङा होमबा नोंसोरबो मुस्लिम गैया बुझाय दा दिनैनि तारिखाव मुस्लिमफोरनि रिजाल्टआ गुणोत्सबनियावबो जिमान 299 ए क्लास ग्रेड मोनदों बे 299 ए क्लास ग्रेडआ जाहैबाय मेक्सिमाम मुस्लिम स्कुल बर' मिडियाम नङा बे मानि थाखाय जादों बेखौ जों दा नुबाय जिनिसखौ मानो होनबा जोंना गार्जेनफ्राबो थिग गैया मिथिबायना मुस्लिमफ्रा जमनानै थाफैग्रा जाबाय दा फरायसालियाव नवोदयाव दिनैनि तारिखाव मुस्लिमफ्रा मा मोनामोन एडमिसन मोनामोन दिनैनि तारिखाव 99% जाहैबाय मुस्लिमफ्रा मोनो बुजिबाय ओंखायनो जोङो आं फोरोंगिरिखौ जेब्ला बुङो जों बेफोराव फैबा जोङो मिटिंआव जाहैबाय बर' मुस्लिम होननानै रायनो हाया बुजिबाय खिन्थु नैबाव जाहैबाय दुलाराय बर' फरायसाफोरनियाव जोङो माखासे जिनिसखौ रायलायनो हायो अब्ला जों माबोरै थांनानै थानो हागोन बुजिबायना सार्भाइभेल अफ द फिटेस्ट होनना बुंदों थांनानै थानांगौबा जों मा खालायनांगोन बुजिबायना दानि जुगाव जिहेतु कम्पिटिसन जाबाय गावजों गाव एकदमबारे मा खालायनांगोन न' सावनानै रावखौ ओंखारनो हाया लेखा फरायनानैसो ओंखारनो हायो बुजिबाय ओंखायनो लेखाखौसो फरायनांगौ लेखाखौसो जानांगौ इउनिभार्सिटि फैबाय दिनैनि तारिखाव CIT फैबाय मेडिकेल फैबाय हनै नोंसिनि न' गुदियावनो मेडिकेलाव सोर मोनगोन बुजिबायना आरो मोनसेया जाहैबाय दिनैनि BTC जोंनि गभर्नमेन्टआ जाहैबाय मा सुपार 50 डिक्लेयार होदों आरोखि सोर नोंसोर खोनादोंना खोनायाखै सुपार 50 10निया सोर खोनादों गसंलाय सुपार 50 को सोर खोनादों खोनायाखै फोरोंगिरिफ्राबो खोन्थायाखै सुपार 50 जाहैबाय मा जेब्ला नोंसोर हायार सेकेन्डारि पास जागोन नङा होमबा साइन्सनि पास जाखांनायनि उनाव मा खालायनांगोन जाहैबाय बेयाव जाहैबाय मोनसे टेस्ट जायो बे टेस्टआव जुदि नोंसोर पास जायोबा मेडिकेलनि टेस्टआव बेयाव जाहैबाय BTC गभर्नमेन्टआ गासिबो बोसोरसेनि जानाय